ओंखाम जाबाय नै नरबो नै जों आया लोगोफोर मानो मस्ला नागिरबाय थायो नोंलाय फुंनियालाय ओरैनो संना खायो मोनायाव जासिगोन हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय एंड महिला यूट्यूब चैनल। आप लोगों को हमारे यूट्यूब चैनल में स्वागत करती हूँ। टुडेस आई एम जन्मगिरी होम। दिस इज हस्बैंड। नै दायो लोगोफोर आङो न'आव दंफैयो। दायो आं नोंथांमोननो फारि फारि देखायलांनि। बेयो जादों दस्ती। दस्ती मीन्स इखो गुमैबो जायो बिदाबो जायो लोगोसेनो दिनैयो दिस इज डाक गेब गेब इखो दिनै जागोन बिजामादै जानानै जयै जयै जादो साला जल्दी फैनानै दानफै इदि जना थानो मोना। इखिजा दङ जोंहा जिरख'नाय बिब' ओमफ्राय इबो दहायनो मोनफैबाय। लोगोसेनो बेयाव संदों मुदुफुलजों ना बेवहाय ना बिदै आरो नाजों बिलाहि एवखावगासिनो। दायो दिनै एकदमबारे बिराद मोजां पार्टी जागोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय था जुदि आंनि भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनोब्ला। नै लोगोफोर जोंहानि न'खौ नायलां गोदोनि न' आरो ओमफ्राय बेयो जादों जोंहानि बाजै गेदेर लाजिदो आसोला। बेयो जादों जोंहा आब'नि फिसाला नुखाबायानो थायो जानांगौ माब्लाबा माब्लाबा। ओइनो जोंहा आइया न' लिरगासिनो लोगोफोर माने गाबोन एसे फुजा दं आरोना नै फुजा दङ ओमफ्राय एकदमबारे दा न' लिरगासिनो जोंहा बिमाया। न' लिरबाय नै जोंहा आइया लोगोफोर न' लिरबाय दं नै फुजा दङ बा बिबारा। Oh my god. Your memes are इखिजा इयो जादों किटचेन जोंहानि। सोर इयो अबाव थौ मालायना गारि रेसा बोथाबनो जादों मालायनो अ हांसोदो आलु गोरान नांगोन ना लोगोफोर आलु गोरान गैयानो लायनो थांनि र'। बेयो जादों जोंहा बाबानि न'खाय आरो बेयाव आनै थायो। बेयो जादों जों गामिनि एलपि स्कुल लोगोफोर गोदो उन्दैयाव बेयावनो फरायोमोन आङो एलपि स्कुल। जोंहा बेयाव दयाल सार थायोमोन दा बिथाङा बेलेग रायजोआव मोनहैबाय। दखानानो गैया आरोना बिनि थाखायनो लेस्रा सकआवसो फैनो गोनां जाबाय। ओमफ्राय आंथ' सेन्देलबो गानबावाखैसो ओमफ्राय दख'ना उग्रंजोंनो फैबायलै जोङो सानैनो। मालाय जोङो आलु लांनो फैदोंमोन नङा ओइयाव जों गामियाव ओमफ्राय दखानानो गैया ओमफ्राय नोंनि दखानावसो बाखि लांफैबाय दा बाखि होननायखाय गैया होनथारदियो। नोंथारगो आलु गैया गैया गिदिं खेंना होनाय जान थौ एकदमबारे गिदिं गिदा फैबाय थेवब्लाबो आलु गोरानखौ मोनासै। ओमफ्राय नोंसोर इ पाहाराव मा खालामफैदों हा? नितिका इयो जोंहानि आब'नि फिसाजो इयो जोंहा आदा उन्दैनि फिसाला बियो जादों जोंहा आनैनि फिसालानि फिसाला गेलेगासिनो आरोसो हायाव। आरो ओइनो जोंहा बाजैनि फिसाजो लाइमोन मा फन हरद' मैनि बाबाया खामानि मावबाय दं नैखिजा हारो गादो। ओइनो दासो समायदो दहायनो मावनो खोथाखाबाय दं आङो मावलाया आरो गाजाथार दासो मोजां नुदो।
दासो मोजां नुदो नै जोंहा आदाया साख्रिनिफ्राय फैबाय मालाय दासो फैदो मैयानो फैदोलै मोनांसै हे मोनबाय नै जानांसिगोन इखो जानांसिगोन sao lòng bên đó mà sao cha biết chứ được ơi mua nhiều đồ cả đã mua ra đi ba là cái này xa reo và chỉ nhập viên rất đấy Mabrindene जोंहा आदाया आं बायदि नोंगोना नोङा लोगोफोर नायदों मोजाङै बिराद गोथाव एवखायो आरोना हिनजावफोरनि जानो बायो दे आंसो देनजार गोथाव एवखादो साखिनो नेबाय दं नामा आजिया जेसेनो एरो एसेनो गोथाव जायो नै ना खारै आं मिथिया बेखौ माने सोमावबाय थानांगौ एरबाय थानांगौ माने होमबानो गोथाव जायो नै खारै नांगौ ना बिनो दा एरबाय थानांगौ सिगायनानै ला नोंथां सिगायनानै ला मानो मस्ला नागिरबाय थायो नोंलाय फुंनियालाय गोथाव जाखायो दे गरम मस्ला बाय एसे गोथावसिन जायो नाङा सामब्राम गुफुरानो गोथाव जायो दुन्दियानो गोथाव जाखायो मुलायनाङा दे गोथाव जाया बिलाहि आंहा जानिथार रायलायो गोसोआव गोजोनबाय दं नामा नोङो बिबनांफोर दामानाम दं हौवायाबो मावसिखा आजादि जाबाय था आंहा बोग्रि जानो नागिरदो लोगोफोर जुजुबि नामा जुजुबि देगासिनो बोग्रि देनाय जुजुबि fruit नामा जुजुबि fruit मैया कमला जादोंमोन दिनै बोग्रि जालायनोसै मानि थाखाय कमलाखौ जादोंमोन यानिखौ जा ओरै थफा थफि खन फैनाङा मोजाङै सुजाथ'वाखै यानिखौ जायो इनिफ्राय सुजाथ'वाखै इनिफ्राय बिमा लेथ्रा दोनथ'लाय दानबेन साफाखाया इयो ini aku di kodan ini lulu. Pan lên nama. Happy game ada men. Kamu buat salah. Kamu buat dia apa? Yang ke bang terus ada kuma. Amani no. Rau besar apa bang zan sih. Samus jangan yang samus lagi tangan yo samus lagi. Iya, kita pasti betul saya. Nang pada. Nan samus lagi yo. No, dah. Ibu tu suruh apa yo? Kameramen, look at the. Ku dia bola lo. Look at jumlah mana ma? Dah. Alu nama buli yo. Alu. Mana usah sini. Saya mau bisa. Ayam tak kenapa beri? Sana hari ini. Biar waktu mana ini? दुन्दिया होबाय लोगोफोर मोनबाय जानोसैल' हांसो बेदर ओंखाम जाबाय नै बा गोथाव जादोंना जायाखै हांसो बेदरा आदा नै गुमियाबो जाबाय आदायाबो जाबाय जायो मा हिना बेलेग एकदमबारे जास्रांजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जानायनि खुबावनो गोथाव मोननायनि खुबावनो
भिडिअ'खौ लास्लाबलायनो हायासै आंबो जाखांबाय दा गय जानायनि हाबाफारि माबायदि मोननाय हांसो बेदरखौ ना ने गोथाव टेस्टि जा बिदा गेदेरासो संदो आरो हांसोखौ ओमफ्राय नाखौ बाजै उन्दैया संदो नैयो बाजै उन्दै लोगोफोर नैयो बाजै गेदेर इयो जोंहानि आब' इबो जोंहानि नै बाजैनि बिमायंनि फिसाला ओमफ्राय आरो जोंहा आनैनिबो फिसाला इयो डेन्जारसो डाबल आलासि एकदम आलासि फैदों